बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां अर्गें मोशन पिक्चार्स प्रेजेन्सनि सिङाव गिबिसिनै राजा नार्जारिनि लिरनाय आरो दिथा होनाय आरो फुंखा नार्जारिनि दिहुननायजों मोसा मुंनि सावथुन रायजो राजानि गेजेराव लाबोगासिनो दङ सावथुननि शुटिं एबा भिडिअ सेबखांनाय हाबाफारिखौ दिनै क'क्राझार सोहोराव थानाय फाग्लाबाबा थानसालियाव बेखेवनाय जायो फैगौ सेप्तेम्बर दाननि गिबि सप्तायाव रिलिज खालामनाय जागोन बे मोसा सावथुनखौ सावथुनाव गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामगोन बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर लिंसार बसुमतारी गाहाय फावखुंग्रि महरै फुजि बसुमतारी लोगो फावखुंग्रि महरै फाव खालामगोन फारियै बिबेक गयारी मनिषा मोसाहारी सुदेम सनाराम सियारी डक्टर प्रबीर कुमार ब्रह्म निजोम गयारी आरो गोबां BJP दोलोनि मोनसे जाफुंसारनाय पान्जाब आयेन आफादनि बारग' बुंथिगिरि सरनजित सिंह अटवाला BJP दोलोनि माहारियारि आफादगिरि JP नाड्डानि नुजाथिनायाव BJP दोलोआव हाबबाय होननानै खौरां मोन्दों मख'नो गोनांदि सरनजित सिंह अटवाला थांनाय 19 एप्रिलाव आकाली दालनि गाहाय सोद्रोमा बिबानखौ एंगारदोंमोन 2004 निफ्राय 2009 मायथाइसिम सरनजित सिंह अटवाला लकसभानि 14थि बुंथिगिरि जादोंमोन UPPL दोलोआ बिटिआर हालामनि माखासे जौगाखां खामानि मावनायखौ लाना क'क्राझाराव थानाय दोलोनि गाहाय मावखुलियाव खौरांगिरि मेल खुंदों खौरांगिरि मेलनि गेजेरजों UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिया आगुनि BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ श्रीरामपुर गेटआव सिन्डिकेट खालामदों होनना बुंनायखौ गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे बिथांनि बुंनाय खोथाया ओंथि गैया होननानै फोरमायनायनि अनगायैबो हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो BTCनि दैदेनगिरि नङा श्रीरामपुर गेटनि सिन्डिकेटनि दैदेनगिरिसो होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों 8 मेआव जानो गोनां 3 घन्टा खुद्रिखांनायखौ एबसुआ बोखांनानै लाफिनबाय नाथाय 29 मे खालि जोबथेसालियाव थानांनाय बारग' NDBफोरखौ NIA आ बायदि खायसो खालामनायनि हेंथायै गोख्रों खुद्रिखांनो थांखि लाफिनबाय बिटिआरनि दफा बायदियै BKWSC आव गामि सोसननाय आरो दानख'नाय बिएफ दाफुंनानै बिसायख'थि खुंनाय हायुङारि खुंथायनि फान्डखौ बांहोनाय बायदि दाबिफोरखौ लाना एबसुआ रायजो नाङैनो गंफ्रोमबो जिल्लायाव खुद्रिखांनो थांखि लादोंमोन नाथाय बे थांखिखौ एबसुआ बोखांनानै लाफिनबाय एबसुनि खुद्रिखांनो लानायखौ मोनथिनानै थांनाय सानाव रायजो बेंगिरिनिफ्राय पजिटिभलि मोनसे अफिसियेल नटिफिकेशन हरनाय जायो आरो खुद्रिखांनो लानायखौ दोनथ'नाय जायो बेनि असिलायै फैगौ 29 मे खालि एबसुआ जोबजानाय बारग' NDBफोरखौ NIA स्पेशेल कर्टआव क्राइम आरो हियारिंआव मेन्टेलि आरो फिजिकेलि हेरेसमेन्ट खालामनायनि हेंथायै क'क्राझाराव गोख्रों खुद्रिखांनो थांखि लाफिननाय जायो थांनाय 5 मे खालार खालि BTC सोरखारनि पान्जायनायाव क'क्राझार सोहोरनि साखाथि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव आसाम सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांनि गाहाय आलासि महरै बाहागो लानाय आरो BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि बाहागो लानायजों गोजोन आखा फाखा आरो सोमखोर बड'लेण्डनि मोनसे जर'खा जौगाथायनि थाखाय हाबा मावनायखौ बिथा खालामनानै 100 सान 150 नोजोर बिथांखिखौ बेखेवनानै होयो मख'जाथावदि बे बिथांखिखौ बिथा खालामनानै क'क्राझार सोहोरनि साखाथि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 5 मे खालाराव BTC ओनसोलनि SMC SMDC मेम्बार्स गुणोत्सव ग्रेड C एन्ड ग्रेड D मोननाय फरायसालिनि फोरोंगिरिफोरजों लोगो हमलायनाय आरो सावरायलायनाय हाबाफारि लानाय जायो मख'जाथावदि बेनि गेजेरजों लाइभलिहुड प्रमोशन एन्ड जब क्रिएशन हेल्थ एन्ड हाइजिन इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट स्ट्रेटेनिं कमिउनिटि इन्स्टिटिउसन पाब्लिक प्राइभेट पार्टनारशिप फर डेभेलपमेन्ट ससियेल डेभेलपमेन्ट एन्ड जस्टिस बायदि बिथिंनि सायाव गोख्रोङै हाबा मावनो नाजानाय जागोन